Sonapwr नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय बयखौबो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला जोबजासे नायलांबाय थोदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै Sonapwr जोंहा दिनै रायजोफोरनि अमा बेदर एवदों रायजोफोर जाफैगोन जोंनाव दिनै बेयो लाल साहा जानबाय अमाजों माजोंलाय मैथा अमाजों मैथाजों बिराद टेस्टि दुन्दिया लकेल दुन्दिया हानसेनि लोगोफोर आं सिगांनि भिडिअआव गोरलै माने खुबैजेननाय देखायनाया ओरैबायदि गुवार जाबायना लोगोफोर दुन्दियानो माने खावसे गाज्रि जाबाय माने रोजा जाबायना जाबाबो जाख'नो हाला फुबाबो फुख'नो हाला ओरैबायदि रोजा जाबाय ओमफ्राय लाफायाबो एसे मोजां जादों देग्लाय ओमफ्राय मटराबो बिबार बारहांबाय मोनजासे बावला ओरैबायदि गाजा मोसायोलैना लोगोफोर नायसाय मिनिनानै मा जायो आङो माने मोसानो रोङाना लोगोफोर मिनिनानैनो ओमफ्राय नै बिउटि रानियाबो मोसादों दे मोसाथार बोसोराव खनसेथ' जानजि मावाब्लाबो होख्लायथार बेनिफ्राय नै बेवाइया गय जालु जा मिनिथावनालै लोगोफोर मोसानायखौ ओरैबायदि गल' नायगासिनो ना केमेरामेनाबो माखौ ना नुफुनानै खेबबाय थायोना लोगोफोर मिनिथावनाखाना लोगोफोर केमेरामेनाबो आंखौल' खेबो नै बिबोनांसो जाहैबाय ना जोंनियाव सफैबाय ना लोगोफोर ओरैबायदि मोनालायबाय एकदम 9 गहरल' जादोंमोन ना लोगोफोर बेनो मोनालायबाय माने 1थासोआवसो ओंखारखादोंमोन नालाय बेनिफ्राय ओरैबायदि मोसाबाय नै आब'मोना जोंनियावनो लास्ट होननानै दिनैनिफ्राय गैखाला आरो जोबस्राखाबाय होननानै मान मोसाबायना ओरैबायदि हेपि खामानि मावनायानो माने आंथ' थानो हायाखैना मोसाफानो लुगैनायानो लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर आङो रंजादोंब्लाबो नोंथांमोननो देखायदोंब्लाबो आङो क्लियारै होनो हायासैना लोगोफोर दुखु मोनबाय आंबो एसे गोसोआव मोजाङै क्लियारै देखायनो हायासै नोंथांमोननो नै आब'मोना मेंबाय जिरायबाय ओरै बिनिफ्राय नैबे आब'हाय दाख्लै आंनि भिडिअआवहाय जारौ बिदा जायो होननायनिमोन आरोना बेवाइनि आब'मोन ओमफ्राय नै ओरै बेवाइमोन आब'मोन गासिबो जिरायबाय नै आफायाबो जोंना बोराय देहा लानानैब्लाबो ओरैबायदि मोनाजासे रंजाफानांबाय आरोना माथो उफाय बोसोराव खनसेल' रंजानोबो लुगैयोना लोगोफोर हेपिनो बयजोंबो ओमफ्राय आंबो एसे मोसाबाय जोंनाबो राजाया ओरैबायदि लानानैल' मोसानो थोनो आरोना लोगोफोर बिराद हेपि जोंनाबो राजाया ओरैबायदि गावखौ लानानै मोसाबाय थानांगौ मालायनि सा माने ओंखारनानै मोसाया आरो ओरैबायदि रंजाबायने सेंग्रा सिख्ला उन्दै गेदेर गासिबो बिब' बिनानाव ज' रंजाबाय आरोना लोगोफोर बोसोराव खनसेल' होननानै बेनिफ्राय जोबस्राबाय आरोना सनापुर दिनैनिफ्राय गैलियानोसै ओमफ्राय लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदोना सनापुर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन सनापुर बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नालाय ओरैबायदि मिनिथावना लोगोफोर इसोरनि केमेरा खेबनाय मिनिनानैनो मा जाखायो आङो बिदिब्ला बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि